9 जानुवारि खालारखालि क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बे हानजा सुरनायखौ गसाइगाव बाजारनिफ्राय लानानै थुरसिबिल गेवलां फोथारसिम लानाय जादों। मख'जाथाव दि बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि श्री रिपुन बराजों लोगोसे गोबां आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा फोरमायबावो दि दानि सोलिगासिनो थानाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ मालाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै। আচ্ছা কালৈ জনজাতিসকলে মানে আন্দোলন তীব্ৰতৰ কৰা নাই এই সম্বন্ধে আপুনি তেওঁলোকক ভুলকৈ বুজাইছে, তেওঁলোকক প্ৰলোভন দিছে আৰু এইটো বিজেপি চৰকাৰে ব্ৰিটিছে যেনেকৈ ডিভাইড এণ্ড ৰুল পলিচি কৰিছিল এই বিজেপি চৰকাৰেও ডিভাইড এণ্ড ৰুল পলিচি কৰি জনজাতি অজনজাতি এনেকুৱা বিভাজন আনিব খুজিছে। কিন্তু এতিয়া জনজাতি ৰাইজে বুজি পাইছে, কাৰণ যদিও তেওঁলোকে কৈছে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক বা 6 শিডিউল এৰিয়া কা বলবৎ নহয়, এইটো এটা অফিচিয়েলি কোৱা কথা, কিন্তু পিছ দুৱাৰেদি মানুহ সোমাবই, মানুহক ৰাখিব নোৱাৰে। তেওঁলোকে নিজৰ নামত হয়তো মাটি ল'ব নোৱাৰিব পাৰে, কিন্তু বাকী সকলোবিলাক তেওঁলোকে তাত পাব। ভাৰতবৰ্ষত যেতিয়া এজন মানুহে নাগৰিকত্ব পাব, তেওঁ ভাৰতবৰ্ষৰ যিকোনো চুকে কোণে থাকিব পৰা তেওঁৰ অধিকাৰ আছে, তেওঁ তাত বসবাস কৰাৰ অধিকাৰ আছে। रादाबखौ दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय दानसोरां बसुमतारी। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि सिङाव थानाय गथायबारि साब डिभिजननि NELC नि बानजायनायाव जयै GCC, GCWC आरो GCYC आ खृष्टान धोरोमनि सभाखौ सानैनि हाबाफारि लानानै 9 आरो 10 जानुवारियाव खुंफुंनाय जाबाय। मख'नो गोनांदि बे धोरोमनि सभायाव बुंथिगिरि हिसाबै बाहागो लायो रेभारेन्ड सुलेन नार्जारि, बिशप BDC जों लोगोसे गोबां खृष्टान सिबियारिफोरा बाहागो लाफैयो। आत्माया बे गोथैफोरनि रायजोआव गोबां मानसिफ्रा कनभार्ट जादों, बे आत्माफ्रा कनभार्ट जादों। बे पिक्चारावहाय जों बेखौ नुयो, गोथैफोरनि रायजोआव कनभार्ट जादों। जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनदों। जिसु ख्रिस्ट'आ गोथांखायनो सिखांफिननायखायनो जोंनि फोथायनाया गोथां आरो जोंनि मंडलिफ्रा गोथां, जोंनि ख्रिस्टियान जिबना गोथां, जोंनि ख्रिस्टियान समाजा गोथां। कारण जों गोथां इसोरखौ दिनै मोनबाय। कुनु मानसिया दिनैहाय कुनु धोरोमनि मानसिया बेबायदि गोथां इसोरखौ मोननो हायाखै। दे ख्रिस्ट'नि अनलायनांगौ। बर'फोरनि गोबाव सम सिगांनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय बड'लेण्ड जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय भारत सरकार, आसाम सरकार आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि सावरायलायनाया मोजाङैनो जागासिनो दङ होननानै खौरां मोनदों। लोगोसे बे सावरायलायनाया थाबैनो फिथाइ थायगोनखौ मिजिं थिनानै आनान गसाइनि सेराव आर'ज गाबदों। बेजों लोब्बा लाखिना चेन्नाइ एबसुनि दैदेननायाव 10 जानुवारि खालारखालि बेलासिनि रिंगायाव आलादा बड'लेण्ड रायजोखौ दाफुंनायनि मुङै चेन्नाइ एबसुआ धोरोमारि आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लानाय जादों।